आदसा गावबेंआ नोंखौ एसेबो गोसोथारा नामा? गोसोथोनायखायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नाया बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै मालाय लेखा गोरों गोरोंसो नांगौनो आखि आगदा सेस्था खालामथारबायलै आङो जाथार माबा दैहुनि दैयाव ना लफायनाय बायदिसो मोनलायलांबायलै आदा अ आदसा बेनो लेखा गोरों नांगौथ' आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंसै बुद्धि मा बुद्धिब्रा बेलाय बुद्धिखौ दोनथ'नानै खायदा बोरायफोर दंबा खायदा बोरायफोरखौनो फोरोंथारदोलै सालाखौ खायदा बोरायफोरखौनो बाहायथारनोसै दा रब्रा नोंखौ लेखा गोरों साननायनि आं नोंनो इंराजि फोरोंसै इंराजि नोङो आं बुंनायल' बुंफालां दे बुंदो दे बुंदो दे नङाले नङाले होद नङा होनदों होद नङा होनदों नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नङाले नङाले ओइ फाग्ला हैद तेरे नों आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नङाले खोनासं नङालै खोनासं ओइ फाग्ला नों नों आं बुंनायखौल' बुंथिनदां आं बुंनायखौल' बुंथिनदां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नै फाग्ला खोनासं ओइ फाग्ला खोनासं फाग्लाखौ दा थाव सोबागोनलां आइदि एफा गोसा नोंखौलाय सोर आं बुंनाय बुंनो थिना गावनो बुंबाय आं बुंनायखौल' बुंफालां होननानै नोंखौ आं इंराजिखौल' बुंथिदोंमोनलै बिदिसो दे फोरोंफिनदो दे आदा दे बुंनाय दे येस नङालै मारै खि ओंखारलायनाय येस होन येस दे बुंफिनदो दे येस मोजाङै बुंलै येस फाग्ला एस मानि गारासोलै येस औ जाबाय दानिया बुंदोलाय न'आलाय थाग्रा होननायखौसो बुजिबाय नङालै नाव नङालै बे दैयाव जावग्रा नाव नङा न' मानि नङा न' मानि नङा येस मानि नंगौ येस मानि नंगौ बे न' येसखौ बार बुंबाय था येस न' येस न' येस न' येस न' येस औ जाबाय दानिया नों गावबेंखौ नुबाथाय बे न' येसखौल' बाहायथार नों होमबा नोंखौ इंराजि गोरों सानसैब्रा लेखा गोरों सानना गोसोथोगोन नोंखौ जागोनलै आदा जाबाय नोंखौ दा मोनायाव माखासेखौ फोरोंबावगोन आं जागोनलै आदा